खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ पुणे जिनाहारि जाथाय। पुलिसआ दायनिगिरिनि सावगारि हगारदों। खौरां होनो थाखाय 1 लाख रांनि बान्था फोसावदों। पुलिसनि बायदिब्ला दायनिगिरिया स्वारगेट बास डिपोआव नेबाय थानाय 26 बोसोर बैसोनि गाग्लोबजाग्राखौ मोनसे लांदां शिबशाही बासआव लांदोंमोन आरो बिखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन। पुणे पुलिसआ बृहस्पतिबाराव 25 फेब्रुआरियाव नोगोरनि मोनसे डिपोआव दोननाय महाराष्ट्र स्टेट र'ड ट्रेन्सपर्ट कर्प'रेशन बासनि सिङाव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायनिगिरि 37 बोसोर बैसोनि सुबुंनि खौरां होनो थाखाय 1 लाख रांनि बान्था फोसावो। पुलिसआ शिरुर तालुकानि गुनद गामिनि थागिरि दत्तात्रेय रामदास गादिनि सावगारिखौबो फोसावदोंमोन, जायनि सायाव सिगांनि समाव दाखाथि आरो खावनायनि दाय होनाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि बिसोरो बेखौबो नायबिजिरगासिनो दं दि गडेआ सिगांनि समाव माबाफोर आथोनारि गाग्लोबदोंमोन ना गाग्लोबाखै। बिथांमोनहा बुंदोंमोन दि सुबुंफोरा 9881670659 गागि पुलिस नायदिंगिरि युवराज नन्द्रे आरो लेङाइ नायदिंगिरि पुनम पाटिलजों 8600444569 जों सोमोन्दो लाखिनो हागोन आरो बिसोरनि मुंफोरखौ आन्दोआव दोननाय जागोन। नोगोरमानि पुलिसआ गादेखौ नायबिजिरनो गोख्रोंसिन खालामदों, जाय 48 घन्टानिबो बांसिन समनिफ्रायनो खारखोमानानै दं। नैथि खौराङाव दङ मटर साइकेल खावनायनि दायाव अरुणाचल प्रदेशआव आसामनि सासे सुबुंखौ हमदों। पुलिसनि सिग्रोमनायनि उनाव मटर साइकेल खावनायनि दायाव अरुणाचल प्रदेशआव सासे आसामनि सुबुंखौ खानाय जादों। अरुणाचल प्रदेशनि पुलिसआ खावनाय मटर साइकेल आरो मबाइल फन बोखांनो थाखाय रायजो गेजेरारि अपारेशननि उनाव आसामनि बाथियामारि बरिबाइ सनितपुरनि एम जामिर आलीखौ खादों। इटानगर राजथावनि ओनसोलाव चिम्फु पुलिसआ आरोंदायारि नायदिंनाय आरो कल डिटेल रेकर्ड नायबिजिरनायखौ बाहायनानै खावजानाय बेसादफोरखौ सनितपुराव नागिरना दिहुननायनि उनाव हमनाय जादोंमोन। आसाम पुलिसजों खामानि मावनानै मावख'गिरिफोरा मोनसे नायग्रोमनाय खालामदोंमोन, जायनि जाहोनाव दसे सम नागिरनायनि उनाव आलीखौ गिनाय सोमजिहोदोंमोन। बिबानगिरिफोरा गंसे थाबथानाय औवा आरो CGI सीट न'नि सिङाव दोनखोमानाय गंसे यामाहा MT-15 मटर साइकेल बोखांनो हादोंमोन। खावनाय रियेलमि 9i 5G फनखौ सासे आइजोजों मोन्नाय जादोंमोन, जाय पुलिसनो खोन्थादोंमोन दि बियो बेखौ आलीनिफ्राय 3000 राङाव बायदोंमोन। सन्देह गोनां सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला 20 फेब्रुआरियाव चिम्फुनि संग्रि हप्पा कल'नियाव थाग्रु भाईनि न'निफ्राय बेफोर बेसादफोरखौ खावनायनि बाथ्रा सिमान जादों। आलीआ दा न्यायारि जिम्मायाव दं, जेराव नायबिजिरगिरिफोरा जाथावना लोगोफोरखौ सिनायनो थाखाय खामानि मावो। गुबुन अपारेशनाव चिम्फु पुलिसआ 24 घन्टानि गेजेराव खावनाय गंथाम TVS नटक स्कुटारफोरबो बोखांनो हादोंमोन। बिबानगिरिफोरा नायबिजिरगासिनो दं दि बेफोर खावनायफोरा मोनसे गिदिर जथायनाय दाय नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया। इटानगर राजथावनि ओनसोलनि पुलिस सामलायगिरि रहित राजबीर सिंहआ बेफोर केसफोरखौ फोजोबनायाव ट्रेकिं बिरोंदामिननि गोख्रै राहा आरो गोहोम गोनां बाहायनायनि थाखाय मावख'गिरिफोरखौ बाख्नायदोंमोन। थामथि खौराङाव दङ आसामनि दिगबयआव नंखाय डाक्टार हमजादों। दिगबय पुलिसआ आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेशन ACMR निफ्राय मोनसे नेमखान्थियारि अजद मोननायनि उनाव सासे देहा फाहामगिरि जानानै सासे सुबुंखौ हमथादोंमोन। पुर्नेन्दु दास मुंनि बे सुबुङा तिनिसुकियानि दिगबय सहरनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव गोबां बोसोरनिफ्राय बेरामिफोरखौ फाहामथाय होगासिनो दंमोन। 26 फेब्रुआरि बुधबारखालि गंसे सोरखारि नङि देहा फाहामसालियाव सिग्रोमनाय समाव बिथांखौ हमनाय जादोंमोन। पुलिसआ फोरमायदोंमोन दि दासआ सासे देहा फाहामगिरिनि मुङाव अपारेशन खालामबाय थानाय समाव गुबुन डाक्टारनि मेडिकेल काउन्सिल अफ इन्डिया (SCI) रेबथुमनाय नम्बरखौ थगायनानै बाहायगासिनो दंमोन। दिगबय पुलिस थानानि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन दि ACMR नि मोनसे अजदनि उनाव आयेन बाहायग्राया सावफाहामारि सुबिदायाव सिग्रोमनाय जागायनायनि सिगां गुवारै फोरमायथिफोरखौ फोरमान खालामदोंमोन। अजदफोरखौ रोखा खालामनायनि उनाव जों अपारेशन खालामदोंमोन आरो दासखौ हमनानै लादोंमोन। बिथांखौ आथिखालाव सोंनाय फिननाय खालामगासिनो दं, मावख'गिरिया बुंदोंमोन।
आयेनारि राहा लानाया जागायबाय आरोबाव गुदि खिथाखौ नेथ'नाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ लोगोखौ लुबैहोनानै आइजोखौ बेंगलुरुनि हटेलनि उखुमसालियाव हानजा जिनाहारि खालामदों, 4 हमजादों। गाग्लोबजानाय हिन्जावसाया हाबा जाखानाय आरो गावनि फिसायजों बेंगलुरुआव थाहैदों। पुलिसनि बायदिब्ला बेयो केटारिं सिबिथाइफोराव खामानि मावो आरो हाबाफारिफोराव जाग्रा आदार जाहोयो। पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो दायनिगिरिखौ खाबाय। मोनसे सोमोनांथाव जाथायाव सासे आइजोखौ गंसे गावारि हटेलाव लुबैहोनाय जादोंमोन आरो बेंगलुरुनि उखुमसालियाव हानजा जिनाहारि खालामनाय जादोंमोन। पुलिसआ शुक्रबाराव बुंदोंमोन दि 33 बोसोर बैसोनि आइजोखौ खरमंगलानि मोनसे हटेलाव हानजा जिनाहारि खालामनाय जादों। बिथांमोनहा बुंबावदोंमोन दि बृहस्पतिबारनि हर गेजेराव जानाय जाथायजों लोब्बा थानाय गासै 4 दायनिगिरिफोरखौ खानाय जादों। पुलिसआ आरोबाव बुंबावदों दि बोलि जानांनाय सुबुङा केटारिं सिबिथाइफोराव खामानि मावो आरो हाबाफारिफोराव जाग्रा आदार जाहोयो। गावनि अजदआव आइजोआ अजद होदोंमोन दि बियो ज्य'तिनिवास कलेज जंक्शनाव दंमोन जेब्ला 20 बोसोर बैसोनि 4 सुबुङा बिथांजोनि खाथियाव फैदोंमोन आरो रायज्लायनो जागायदोंमोन। पुलिसआ बुंबावदों दि बिथांजोजों लोगो जाखांनायनि उनाव बिसोरो बिथांजोखौ गंसे हटेलाव मोनानि जानायनि थाखाय लिंहरदोंमोन। मोनानि ओंखाम जाखांनायनि उनाव बिसोरो आथोनारि सोमोन्दो लाखिदोंमोन आरो हटेलनि उखुमसालियाव बिथांजोखौ हानजा जिनाहारि खालामदोंमोन। बिथांमोनहा बिथांजोखौ जाथायखौ रावनोबो खोन्थानो नाङा होननानै हुमखि होदोंमोन आरो शुक्रबारनि फुङाव बिथांखौ हगारदोंमोन। आइजोआ गावनि फिसायनो जाथायनि बागै खिन्थादोंमोन आरो पुलिसनो खौरां हरो। जथाय कमिशनार रमेश बानोतआ बुंदों, अजदनि सायाव बिथा खालामनानै जों खरमंगला पुलिस थानायाव भारतीय न्याय संहितानि धारा 70 नि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो दायनिगिरिखौ खाबाय। जाथायनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनानै डेपुटि कमिशनार अफ पुलिस सारा फातिमाया बुंदों, जों फुंनि 7:30 रिंगानिफ्राय फुंनि 8 रिंगासिम खौरां मोनदोंमोन आरो मोनसे केस रेजिस्टार खालामदोंमोन। 4 लाइमोनफोरा लोब्बा दंमोन आरो बिसोर गासैखौबो खानाय जादों। दायनिगिरिफोरनि गेजेराव 3 सोनाब बेंगलनिमोन आरो सासेआ उत्तराखन्डनिमोन। बिसोर गासैबो हटेलाव शेफ, वेटार, हेफाजाबगिरि महरै खामानि मावो। पुलिसनि बायदिब्ला गाग्लोबजाग्रानि सावस्रि आनजाद खालामनाय जादोंमोन। डिसिपि फातिमाया आरोबाव बुंबावदों, जों बेखौ नागिरनांगोन दि बियो मानो बिसोरजों थांफादोंमोन। गिबि नायबिजिरनायनि बायदिब्ला बिसोरो गावसोरनि लोगोखौ लोगो हमनो बैयाव थांदोंमोन। जों बेखौ बिजिरनांगोन दि बिसोरो गावजों गाव सिनायो ना सिनाया। 5थि खौराङाव दङ सोरखारा रां थिसनगिरिफोरनि थाखाय गाहाय बिथायारि सानज'थाइखौ थि खालामनांगोन, सिंगापुरनि हाइ कमिशनारआ बिथाङा बुंदों। सिंगापुरनि हाइ कमिशनार साइमन वेंगआ बुधबाराव बिथायारि सानज'थाइ जौगानायाव नाजानायनि थाखाय आसाम सोरखारखौ बाख्नायदोंमोन आरो गोसो होनानै बुंदोंमोन दि गोनांथार सुबिदाफोर होनाया रां थिसनगिरिफोरखौ गोसो बोनो थाखाय सोरखारफोरनि मोनसे गाहाय बिबान। गुवाहाटीआव एडभान्टेज आसाम 2.0 इनभेस्टमेन्ट एन्ड इनफ्रास्ट्राक्चार समिट 2025 आव बिबुंथि होनानै बिथाङा 7 बोसोर सिगां जथुम्मानि गिबि खुंथायनि समाव होनाय रादायफोरखौ मावफुंनायनि थाखाय रायजोखौ बाख्नायदोंमोन। सावराय जथुमनि नैथि बिसान खुंनायनि उननि नाजानायखौ बाख्नायनानै बिथाङा बुङो, जाय लामाजों जथुम्माखौ किउरेट खालामनाय जादों, बेयो जोंनि सिंगापुरनि थान्दै हानजा, 61 गुबुन हादोरारि मिशनफोरनि गाहाय आरो राजथान्दैफोरनि सायाव गोहोम खोख्लैदों, जाय बेयाव दंमोन। फैबाय थानाय रां थिसननायनि थाखाय सोरखारा बिथायारि सानज'थाइ होनांगोन, हाइ कमिशनारआ गोख्रोङै बुंदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन, जेब्ला बिथायारि सानज'थाइ जौगाथायनि बाथ्रा फैयो, आं फालांगियारि नोजोरजों नायो। रां थिसनगिरिफोरनि थाखाय गाहाय बिथायारि सानज'थाइ बिन्दोफोर जगायनाया सोरखारनि बिबान। वेंगआ बिथायारि सानज'थाइ जौगाथायनि थाखाय रायजो सोरखारनि सानथांखिफोरखौबो बाख्नायदोंमोन। जागिर'डआव टाटानि फैबाय थानाय सेमिकन्डाक्टर इउनिटआव गावनि दावबायनायनि सोमोन्दै बिथाङा बुंदोंमोन दि बे थावनिजों मोजां लामा, रेलवे आरो अख्रां फोनांजाब राहाया आसामखौ सेमिकन्डाक्टर एसेम्बलिं मिरु जानायनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनायाव मदद होगोन। बिथाङा बुंबावदों दि जगिघ'पा माल्टि मडेल लजिस्टिक पार्क, जाय भुटाननि गेलेफु आरो बांलादेशनि सिटां रुंमा गाथोनजों सोमोन्दो दं, हादोरनि गुबुन मोनसे दारिमिनारि मिरु महरै नुजाथिनो हागौ। दारिमिनारि सेक्टराव रायजोहा गिदिर बिथांखिफोर दं। जोंहा जेबो सन्देह गैया दि बेयो जथुम्मानिफ्राय गावनि मिजिंफोरखौ आबुं खालामनो हागोन, सिंगापुरनि हाइ कमिशनारआ बुंदोंमोन।
द'थि खौराङाव दङ गुवाहाटी जल बर्डनि दै जगायनाया पान्डुआव दैबानायाव सोलायदों। मोनसे गाहाय थाखोनि दै जगायनाय मावथांखिनि जाहोनाव ओनसोलाव गिख्रंथाव दैबाना जानायनि उनाव पान्डु स्टेशन कल'निनि थागिरिफोरा बृहस्पतिबार 27 फेब्रुआरि खालि गावसोरखौ दैजों थाबायलांनाय नुनो मोन्दों। बे मावथांखि गिबियाव गामोनजों आखायाव लानाय सोनाब गुवाहाटी दै जगान मावथांखिनि सिङाव गोग्लैयो। गुवाहाटी जल बर्डनि मोनसे सुलुंनि बायदिब्ला नेटवार्कनि सिङाव मोनसे गोरोन्थिनि जाहोनाव दैया सामलायनो हायै बायजोआव ओंखारलांदोंमोन। नेटवार्कनि सिङाव मोनसे प्लेट गेवदोंमोन जायनि जाहोनाव मोनसे मख'जाथाव गोग्लैदोंमोन। बे जेंनाखौ दिनै फोसाबनाय जागोन, सुलुङा खोथा होदोंमोन। बबेखानि जायगानि सुबुंफोरा दाबि खालामदों दि बे जेंनाया गोबां साननिफ्रायनो सोलिगासिनो दं। सासे थागिरिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन, जेंनाया साननै सिगां जागायजेन्दोंमोन नाथाय दा थासारिया गिख्रंथाव। जेराव जिजेबिआ गोख्रै राहा लानो खोथा होदों। गुवाहाटीनि दै जगायनाय बिथायारि सानज'थायाव गले-गले फेलें जानाया मावफुंनाय आरो सामलायनायनि गुननि सायाव जिंगा सिखांबाय थादों। थाबैनो राहा लानाय जागोन ना लाया बेखौ नायनो गोनां। नाथाय दासिम पान्डुनि थागिरिफोरा मोनसे नाङै दै जगायनायजों जुजिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ गुवाहाटीनि लालमाटियाव हिट एन्ड रानआव पुलिस अफिसारनि जिउ खहा। बृहस्पतिबार 27 फेब्रुआरि खालि गुवाहाटीनि लालमाटि ओनसोलाव मोनसे लामा जाब्रबथायाव सासे पुलिस मावख'गिरिया जिउ खोमायो जेब्ला गंसे गोख्रै खारनाय साखा खबब्रै गारिआ बिथांनि स्कुटारखौ सौग्रावदोंमोन। थैनाय सुबुंखौ नलबारीनि घक्रापार पुलिस थानानि बिबानगिरि बिरेन्सि कुमार दास होनना सिनायथि होदों। जाब्रबथाया 1:30 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला साखा खबब्रै गारिनि सालायगिरिया गारिनि सामलायनायखौ खोमादोंमोन, लामा डिभाइडाराव सौग्रावदोंमोन आरो फिन गोबां गोहोनि दासनि स्कुटारखौ सौग्रावदोंमोन। गोहोमआ ओरैबायदि गिख्रंथावमोन दि स्कुटारआ गाज्रि जादोंमोन आरो दासआ जायगायावनो जिउ गोमायो, सुलुंफोरा रोखा खालामो। बे समावनो गारिनि सालायगिरिया हरखाबै जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। खौरां बिजोङाव रायज्लायनायाव बशिष्टा पुलिस थानानि सासे ट्राफिक मावख'गिरिया बुंदों, जाथाया फुंनि 1:30 रिंगासोआव जादोंमोन आरो सालायगिरिया जाथाय जायगानिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन। पुलिसआ खारखोमानाय सालायगिरिखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाय जागायदों। 8थि खौराङाव दङ गुवाहाटीआव गारि खावनायनि जाथाया बांदों, पुलिसनि सिग्रोमनायाव गोबां हमजादों। गुवाहाटीआव गारि खावनाय बांनायखौ नुनो मोन्दों। नोगोरमानि पुलिसआ गोबां खावनाय गारिफोरखौ जाफुंसारै बोखांनो हादोंमोन आरो गुबुन गुबुन अपारेशनाव गोबां सन्देह गोनां सुबुंफोरखौ खादों। बृहस्पतिबार 27 फेब्रुआरि खालि गुबुन गुबुन पुलिस हान्जाफोरनि गोख्रै राहा लानायनि जाहोनाव गावसोरनि खावनायनि रिपर्टनि माखासे घन्टानि गेजेरावनो गंसे फिसा ट्राक, गंसे इ-रिक्सा, गंसे मटर साइकेल आरो गंसे कम्पिउटार भेन बोखांनो हायो। मोनसे जाथायाव नुनमाटि पुलिस थानानि मोनसे नोगोर गुवाहाटी पुलिस बिफान हान्जाया गंसे फिसा ट्राक AS01FC7342 नाम्बार गोनां खावनायनि खौरां मोननानै गोख्रैयै खामानि मावदोंमोन। मोनसे गोख्रै नायबिजिरनायनि उनाव गारिखौ आरबिआइ पानबाजारनि खाथियाव 24 घन्टानि गेजेराव मोन्नाय जादोंमोन। गुबुन मोनसे सिजिपिटि हान्जाया भिआइपि र'ड, फातरकुवारीनिफ्राय गंसे इ-रिक्सा AS01ER6436 नम्बर गोनां बोखांनो हादोंमोन, जाय 10 साननिफ्रायनो जेबो नोजोर होआजासे दोननाय जादोंमोन। नायबिजिरनायनि उनाव बेखौ हाथिगावनिफ्राय खावनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि जाथायाव जालुकबारी पुलिस थानानि सोनाब गुवाहाटी पुलिस बिफाननि WGPD हान्जाया 24 घन्टानि गेजेराव खावनाय गंसे मटर साइकेल AS01EA5891 बोखांनो हायो। सानै सुबुं, मिथुन मण्डल आरो दीपक मण्डलखौ खानाय जादोंमोन आरो बिसोरनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जादोंमोन। बेनि अनगायैबो जालुकबारी पुलिस थानानि गुबुन मोनसे WGPD हान्जाया आबादारि पार्किंनिफ्राय खावनायनि उनाव सिपाझारनि गंसे कम्पिउटार भेन बोखांनो हायो। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सन्देह गोनां मंगलदैनि धनमणि हाजरिकाखौ खानाय जादोंमोन। गुवाहाटी पुलिसआ खोथा होदों दि गासैबो जाथायाव गोनांथार नायबिजिरनाया सोलिगासिनो दं मानोना बिसोरो गासै नोगोराव गारि खावनायखौ होबथानो नाजाबाय थादों। 9थि खौराङाव दङ आसामनि बरपेटानि गोजौसिन गेजेर फरायसालियाव आनजादनि गाज्रि आखुनि थाखाय सासेखौ हमदों। बरपेटानि दाथिरबारि करागारि गोजौसिन गेजेर फरायसालि आनजाद मिरुआव आनजाद थगायनायनि मोनसे जाथायाव सासे सुबुंखौ खानाय जादों।
जेराव बिथाङा नंखाय एडमिट कार्ड बाहायनानै हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट SSLC आनजादनि समाव सासे आयेन गोनां बिनायसानि महर लानाय हमजादोंमोन। सन्देह गोनां सुबुंनि सिनायथिखौ हरानुर रशीद होनना मिथिनाय जादों, जाय हरेन्द्र चित्रा फरायसालिमानि बारग' फरायसामोन। नायबिजिरनाया क'रागारि पत्थर ओनसोलारि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महिर उद्दिनखौबो दायनिगिरि खालामदोंमोन, जाय सुबुरुन होयो दि गाज्रि आखुआ मोनसे गिदिर नेटवार्कनि बाहागो जानो हागौ। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव जिल्लानि सासे गागि खुंथायारि मावख'गिरिया बुंदों, बे सुबुंखौ मख'नाय दायनिगिरिफोरजों फान्दायनाय जादों आरो बेखौ लानाय जादों। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। हरेन्द्र चित्रा फरायसालिमानि सासे बिबुंगोरा अरुप दासनि सायावबो आरोबाव नायबिजिरनायनि बिथोन होनाय जादों, जाय मिरुआव आनजाद नायगिरि महरै बिबानाव दंमोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।